नै जोंना बयल होलायबाय इयाव नै बयल होलायबाय नै ओरैहाय नै इयाव अर सुगासिनो दों नुदों अर जोंनाया फाग्ला जोंखाय अरा एकदमबारे नै ओरैहाय मिटारा हगारबाय खोबफिनसैलै ओरै रुबाय नै रुखांबाय बयल मोनब्रै नै इयाव मोनथाम जाबाय नै आरो दा मोनसे दङ नै इयाव रुबाय नै मैं वीडियो बन रहा है बाबू ओमफ्राय जोंना जायगाफ्रा नोरैजाय बांगाल सासे दङ नै बादाम फोरानगासिनो एक नाम्बार सुतिया बांगाल बियो नै नुदों बोरै फैलादों नखाय नै नुदों एक नंबर सुतिया बांगाल बियो अल्लाह माफ करबे ना बाबा हेलो गाइस आई एम उत्तल मोहम्मद ये हो गया उटुल बिहारी बांगाल एक नंबर सुतिया दारि गोलावनि जा दारिया खिन्थु गैजाया सैजाबाय आंजों नै बोरै दारिखौ नायना गैला नै छुटिया की तरफ से लेके नै इयाव फोरानलायबाय नै इयाव फोरानलायबाय नै मैया फोराननायखौ बरनबाय बेथिं नै मैया बादाम बोख्लायनाय मैया लाबोखांबाय 10 टन दिनै बयल मोनब्रै रुबाय ओमफ्राय नै मैया फोराननाय बादामा नै औ खाथेना दोनबाय नै 15 केजि खादों इयाव प्लास्टिकआ फिसा ना नङाबा 20 केजि खायोमोन ओइना 20 केजि दं ओइ मोनसेना ओमफ्राय नै बेना जाबाय 15 केजि दं ओरैबो दं नै बेफोर बस्थाया नैलाय नै मोनसेयाव ग्रेडिं सोलिगोन बेखौ बानायनोनो मोनाखै नै अखायानो ओंखायनो मारै हागासिनो नै अखानि थाखायनो ओइथिंथ' गारि गंसेया ओरैनो बोरायलांबाय ओरैनो गारनासो दोनो अखाया बोरै हागासिनो दैयानो गोजान बनानो राननो मोनाखै ओंखायनो गिसि गोजा ओइ बे न'आ मालिकनि कम्पानिजों नांजाबखानाय ओरै बायह्रानि नंसै नैयाव मेचिन दङ मेचिनफ्रा नैयाव गोजा आरो मैया हाखावना दोननाय दंमोन नै बे एन्जरासो जालांजोब्बाय नंखाय नै लाइट होआखै खोमसि जायगाया ओमफ्राय बेफोर मेचिना बेखौ मैया हगारजोबना दोनदों लागायथ'वाखै गाबोनसो लागायनोसै आं ओरैहाय बादाम एरग्रा दिनै देवबार ना सुथि बिथिं ओरै माखासेफ्रा एरगासिनो ओरै रुमाव थाग्रा ओरैनो बारा गैया साथामल' ओरै एरबाय दङ ओरै खोमसिथार जायगाया रुगासिनो आरो दा बरनसिगोन टाइम जायाखै